अरां दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि 41st एनुवेल कन्फारेन्सआव फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होनब्ला बे एनुवेल कन्फारेन्सनि गेवलां मेलाव अरां हालामनि गोबां रायजो राजाफ्रा बाहागो लाफैदों आरो बिदिनो अरां दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि 46थि बोसोरारि जथुम्मानि थान्दै मेलाव गोबां समाजनि मानसिफ्रा फैनानै सावरायलायनायाव बाहागो लाफैदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि जा गोबां मावथांखि, बै मावथांखिनि सायाव अरां दखरानि दुलाराय बर' फरायसा आफादनिबो मोनसे मावथांखि हिसाबै मोनफ्रोमबो नखर, साफ्रोमबो व्यक्ति, मोनफ्रोमबो समाजारि गामिफोराव थांनानै जोंनि बे मावथांखिया बाहागो मोनहैदों, बेखौ फोरमायनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। आरो मानो होनोब्ला अरां दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बर' फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ लानाय बे हाबाफारियाव मुखुब जानानै दङ आरो फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मावथांखि मिशन क्वालिटी एजुकेशन, बेनि मावथांखिखौ गोब्राबै मावनो थाखाय आरोबाव दिनैनि जायगायाव थान्दै मेलाव बिथांमोना बाहागो लानानै सावरायलायनानै बिथांखि लादों। आं बेखौ उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बरायबाय आरो फैबाय थानाय समाव बर' माहारिखौ गोग्गोम खालामनो थाखाय अरां हालामनि गासै बर' सुबुंफोरखौ रैखाथि होनो थाखाय बर' माहारिनि जा मोनथाय, पलिटिकेल राइट, इकनमिक राइट, जा ससियेल राइट, जा बेखौ गासै इनजास्टिसनिफ्राय जास्टिस मोनहोनो थाखाय बिथांमोना बिथांखि लादों। दा ओंखायनो आङो बेखौनो गोजोननाय मोनदों। दिनै गेवलां मेलाव बयबो बर' सुबुंफ्रा बाहागो लाफैनानै हेफाजाब आरो मदद होफैदों आरो फैबाय थानाय समावबो जेब्लासिम जोंनि हारिया सेफटि एन्ड सिकिउरिटि मोना, बै समसिम बाहागो लाफैनो थाखाय बिथांमोना मोनसे जोंनो मेसेजखौ होदों आरो फैबाय थानाय समाव जोंनि हारिखौ जौगासार खालामनायाव साफ्रोमबो बर' सुबुङा गोग्गोमै खामानि मावगोन, बिनि बिथांखिखौ मावनायखौ जोङो नोजोर नुदों। बिनि थाखायनो आं गोजोननाय मोनदों। गाबोन 2019 मायथाइ नभेम्बरनि 18 खालाराव सनितपुराव थानाय बालिपारा सारिदुवारिनि मोनसे गेलेग्रा फोथारावहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव सुबुं गौमा लानाय जादों। बे सुबुं गौमाया बेनो जे फैबाय थानाय जि सोमावसारारि आफादजों भारत सरकार आरो आसाम सरकारा जोंखौ गोलाव सम जि पलिटिकेल राइट, जोंनि बड'लेण्ड रायजो बिनाय, बे रायजो बिनायखौ बिथांमोना दिनैसिमबो मोजां रोखोमै सलुसन खालामना होआखै। बे सलुसन जानांगौनि नामाव बा सलुसन खालामनायनि जि प्रसेसटाखौ आखायाव लायो आसाम सरकार आरो भारत सरकारा, बेखौ नारसिननानै गाबोन 18 खालार नभेम्बर 2019 मायथाइयाव सनितपुर जिल्लानि बानजायनायाव सुबुं गौमा मोनसे हाबाफारि लादों। बेयाव उदालगुरि जिल्लानिफ्रायबो गंफ्रोमबो दखरानिफ्राय, गंफ्रोमबो गामिनिफ्राय बाहागो लाहैनो थाखाय थिग खालामनाय जादों। आरो बिनि गेजेरजोंनो बेखौनो मोनसे भारत सरकारा आसाम सरकारखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे हेंथा होनानै ट्राइपार्टाइट टक बा पलिटिकेल टकखौ खालामनानै जोंनि जा आल्टिमेट सलुसन, बे आल्टिमेट सलुसनखौ जाहाथे मोननो हायो, बेखौ आसा खालामनानै गाबोननि बे सुबुं गौमाखौ लानाय जादों।